बिर होननानै साला जमनानैहाय दुमबाजार साइडआवहाय गावथारदों आंनि फिसाखौ बेसेबां खस्थ' फिसा सानै खालामदों गावथारनायनि न'खरफोरखौ साख्रिबो होगोन अनसुंथाइ होगोन 5 लाखखौ होगोन बिमा रान्दिनो दखान खालामनानै जानो होबावगोन होननानैहाय बुंदों बे सारा उदैया ओरैनो देराखै लैयाखै बेयो थाखा थिंख्लिसो अमा फेथ्लाथ्ला ओरैनो बुङाखैलै आङो आं माहाजोनखायसो आरोबाव आंनि फिसौ सानैखौहाय माबाव नायगोन मागोन सिन्था जानाङा होननानैहाय बुंदोंमोन बे कमर सारबो फेरेंगा सारबो दिनैसिमावबो आं जेबो अनसुंथाइ मोनाखै माबाजों आरोयाव माबानाव जानायाव जादों ओमफ्राय फिसा सानै दङ ओमफ्राय हिनजावा बे फिसा गावथारनानैहाय जै दिन फिसा आरो फिसायखौ गावथारदों बे बोसोरावनो बे हिनजावा बिनिया हाबा जाहैदों ओमफ्राय दा आं बेसेबां खस्थ' फिसा सानै खालामदों माबानाया गावथारनाया बे दुमबाजाराव गावथारदों दुमबाजाराव सानदो होननायखौ गावथारनानैहाय ओमफ्राय आरो माबा गावनायखौबो खोनाबाय आयै दिनै मा गावखो सोरखौ गावखो होननानैहाय संहत जालायबाय खोनाजोब्बाय ओमफ्राय मिथिनानैहाय खोनानानै माबानानै गावनायखौ खोनानानैहाय आङो आरिबाय नै जोंनिखौ गावथारखो ना माखो थांदिनि फै नायदिनि होननानै थांदों आङो होननानै बे दुमबाजार जायगायावहाय थांदों थांब्ला गैया गावथारखाबाय फिसालानि नामा मामोन मादैना फिसालानिया सानदो बिर होननानै साला जमनानैहाय दुमबाजार साइडआवहाय गावथारदों आंनि फिसाखौ सरकारा होनाय 5 लाखखौ मोनदोंना मोनाखै मादै मोना दासिमावबो पुलिस भेरिफिकेसन जादोंना जायाखै जादों नै दंखायो फसंथानाबो माबाजोबखादों ओमफ्राय गावथारखांनानै गसाइगाव टाउन आरियाव माबायाव लांबाय पस्टमर्टम खालामनो बेयावबो हाजार माजारखौ बेरनानै नायनो मोनसे सेन्टारनि पुलिस फैदों 101 माबा गावथारनायनि बेरखौ नायनांगौ बेरखौ मा जातनि बेर बियो बेखौ नायथारनांगौ होननानैहाय जोबनो गैयै सेन्टारनि मानसि फैदों गावथारखांनानैहाय दा मा खावलायनो सानगोन सरकारखौ सरकारा बेनो बे अनसुंथाइ होनो नागिरदों नालाय प्रमद बर'आ गावथारनायनि न'खरफोरखौ साख्रिबो होगोन अनसुंथाइ होगोन 5 लाखखौ होगोन आरो बे बिमा रान्दिनो दखान खालामनानै जानो होबावगोन होननानैहाय बुंदों बे प्रमद सारा दिनैसिमाव जोङो मोनथायाखै मोनाखै माब्लाबा प्रमद बर'नि खाथियाव थांफेरबाय नामा मादैया थांबाय बियैबाय थेवबो र' होनो आरो बुङो थायो मोनगोन नोंसिनि नाम दंखायो गावथारनायनि लिस्टआ दंजोबखायो मोनगोन मा मोना होननानै बुंदों आरो फेरेंगा सारनावबो थांदों खेबनै बावबो फेरेंगा बुंदों थैनाङा नोंसोरो नोंसिनिया दंजोबखायो लिस्टआ फारि दंजोबखायो मोनगोन बे 5 लाखखौ मोनगोन नोंसोरो नाखै दिनैसिमबो गैया साख्रिबो गैया जेबो गैया आरोबाव आंनि फिसाखौहाय बे ओरै फिसौ सानैखौहाय माबाव नायगोन मागोन सिन्था जानाङा होननानैहाय बुंदोंमोन बे कमर सारबो फेरेंगा सारबो दिनैसिमावबो आं जेबो अनसुंथाइ मोनाखै ओरैनो खस्थ' फिनानै दं आं बे फिसौ सानैखौ दा माबायावहाय खस्थ'यैहाय आङो फोरोंबाय दा 10 आव थांबाय फिसौआ 10 मोनबाय औ 10 आव थांबाय खस्थ' फोरोंबाय आङो सानैबो 10 आव ना सासेया हाबा जाबाय बिब'आ हाबा जाहैबाय बिया जोंहा बर' फोथार होननायावहाय हाबा जाहैबाय बिनि फिसा सानदों सानै थाबाय बेनो आंनि अनसुंथाइ मोनगोन होननानै आसा खालामनाया प्रमद बर' सारनाव फेरेंगा मोनाव आं खननै खनथाम थांदों फेरेंगा सारनावबो प्रमद सारनावबो दा मोनगोनल' होनना बुङो बियो दिनैसिमबो मोनथाय गैया बेनो आं